दिनै भारत उदांस्रि 15 आगस्ट बे जोबोद गोजोननाय मोनदों आंबो मानोना बे 75थि भारत उदांस्रि सान फालिनायजों लोगोसे बिजनी जिल्ला इउपिपिएल राजनिति दोलोआ मोनसे फ्रेन्डलि मोनसे फुटबल मेच फालिदों बेयो मानास सेरफां सिलबारि होननाय गामियाव खेलाखौ जागायदों बिजनी साब डिभिजननि बा बिजनी जिल्ला इउपिपिएल राजनिति दोलोनि मोनथाम ब्लकजों खेला जागासिनो दं सुबाइजार ब्लक थुरिबारि ब्लक मानास सेरफां आरो जिल्ला हिसाबै खेलाया सोलिगासिनो दं जोबोद मोजां जादों आरो जे उद्देश्यखौ लानानै बिजनी जिल्लाया खेलाखौ दैदेनगासिनो दं बेनि उद्देश्यआ जाहैबाय जोङो बिजनी इउपिपिएल डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंनि सोमोन्दोखौ फुवारनो थाखाय जोंनि गुबुन गुबुन माहारियारि बा गुबुन गुबुन जातिफोरजों जों गोरोबनानै खौसेथि हिसाबै बिटिआरखौ दैदेनलांनायाव बयबो जाहाथे बाहागो लायो बेनि थाखाय बेजों लोगोसे जों दिनैहाय बे खेलाखौबो दैदेननाय जादों दा कभिड-19 नि दिन बे कभिड-19 नि कर'नानि दिनावहाय गोबां सम गेलेनायनि समा ओरैनो बारग'लांबाय बेखायनो गोबां उसुबिदा जादों दा बेखायनो जिहेतु दिनैनि दिनावहाय कर'नाया बा कभिड-19आ दिनै खम जालांबाय जोंनि समाजाव गैला होमबाबो बुंद्रायनाय जाला बेनिखायनो जोङो आरोबाव खेलानि नीति नियमनि गेजेरजों खेलाखौ आरोबाव दावगाफिनहोनो थाखाय जों दिनै नाजादों गिबियावनो 75 इन्डिपेन्डेन्ट डे सेलेब्रेसननि नामै जोंनि बिजनी डिस्ट्रिक्ट इउथ कमिटि इउपिपिएल निफ्राय बड'लेण्ड बुब्लिनिसिम जोङो गोजोननाय बावहरग्रोबाय दिनै फुंनिफ्रायनो जोङो बिजनी डिस्ट्रिक्ट कमिटि इउथ सेल इउपिपिएलआ प्रग्राम अर्गानाइज खालामदों गिबियावनो जोङो फुंनि 9टा समाव 9 बाजियाव जोङो भारतनि फिरफिला थिखांबाय बेजों लोगोसे भारत स्वाधीनतानि थाखाय गोबां मानसिया सुबुङा बुजाबाय जिउ बावबाय बिथांमोननि थाखाय जोङो हमेज बा बिबार बावनाय खामानिखौबो जोङो मावदों आरो बिनि उनावहाय जोङो पार्टिनि जोंनि इउपिपिएल हान्जानि फिरफिलाखौबो जोङो बिरहोदों बिनि उनाव आरो जोङो जोंनि पार्टिनि लाइमोनफोरखौ लानानै इन्टेलेक्सुयेल मिट जादोंमोन आरो बिनि उनावनो जोङो दा फुटबल कम्पिटिसनजों लोगोसे आइजोफोरनि दिरुं बोनाय कम्पिटिसन जोंना सोलिगासिनो दङ जोंनि गुबै थांखियानो जाहैबाय जोङो लाइमोनफोरखौ माबोरै बे 15 आगस्टनि इन्डिपेन्डेन्स डेआव माने इनकारेज खालामनो हायो बेखौ गुबै थांखि लानानै जोङो नैबे कम्पिटिसनखौ बादायलायनाय जादों दायो जोंनि बिजनीयावहाय मोनथाम ब्लक कमिटि दङ मानास सुबाइजार आरो थुरिबारि बेजों लोगोसे डिस्ट्रिक्टखौ मोनसे कमिटि बानायनानै टीम बानायनानै फुटबल कम्पिटिसनखौ जबरदस्त सोलिगासिनो दङ दासिमबो जेननाय देरहानाय जों मिन्थिया खिन्थु जोङो इनकारेज खालामनो आरो जोंनि लाइमोनफोरखौ खौसेथि लाखिनो आरो गावजों गावनो गेलेनायाव थुलुंगा होलायनो थाखाय जोङो बे कम्पिटिसनखौ खालामनाय जादों आरो नोंथांमोना मिन्थिगौ दानि समाज दानायाव बा समाजखौ जौगाखांहोनायाव खालि लाइमोनफोरनिल' बिहोमा गैया आइजोफोरनिबो बिहोमा दङ बेनिखायनो आइजोफोरखौबो माब्रै फेस टु फेस मोगथां मुलुगाव गावखौनो गाव सिनायथि होनो हायो बिनि राहा लामा आरो बिजों लोब्बा लाखिनानै आइजोफोरनिबो दिरुं बोनाय बेखौ जोङो खालामदों बेबो सोलिगासिनो दङ दासिमबो जोङो सोर चेम्पियन जागोन सोर रानार्स आप जागोन जों बेखौ मिन्थिया बेनिखायनो आङो खावलायनो सानदों दिनैनि बे 15 आगस्ट 75 इन्डिपेन्डेन्स डे सेलेब्रेसन खालामनायाव जाय बिथांमोना जोंखौ थुलुंगा होबाय गासै बिथांमोनखौबो जोङो साबायखर बावनायजों दिनै जोंनि इउपिपिएल इउथ बा लाइमोन हान्जानिफ्राय बयनिसिमबो गोजोननाय बावहरनानै जोङो जे लाइमोनफोरखौ गेलेनायनि बागै माबाफोर खावलायनो सानगोन नामा बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जों लाइमोनफोरखौ जोङो खावलायनो सानो माने लाइमोनफोरा गेलेनायाव जुदि जोङो माने गोसो होयोब्ला
जोङो माने जोबोर आवगायलांनो हायो बेसिकेलि जोंनि बर' लाइमोनफोरखौ आं खावलायनो सानदों बर' लाइमोनफोरा एक्सुवेलि गासैबो बिथिङावनो मोजां ट्रेनिं मोननानै मोजां स्किल ट्रेनिं मोननानै जुदि गेलेयोब्ला जोङो गासैबो इभेन्ट्स आर्सारियानो होन फुटबलानो होन भलिबलानो होन खारनायानो होन बारनायानो होन लं जाम्पआनो होन गासैयावबो माने बर' लाइमोनफ्रा आवगायलांनो होननानै आं आवगायलांनो हागोन होननानै आं आसा खालामो आरो दिनैनि नैबे गेलेनाय आयदाखौ लानायाबो बे थुलुंगानि थाखायनो लानाय जादों